खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो सानना बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि जे फैसा मोननो हाबाय थायो नोंथांमोना गासिबो नैबे आसामनि फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामना लाजोबथारनांगौ दै बेयो कम्पालसरि नोंथांमोना बेखौ खालामना लाखाथारनांगोनखा नाथायबा जुदि नोंथांमोना नैबे आसामनि फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामना लायाबा इयुनाव पीएम किसाननि फैसाखौ मोननो हागोन ना हाया आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना दायो पीएम किसाननि थाखाय गोदानै एप्लाइ खालामनो सानदों दा नोंथांमोनाथ' नैबे आसामनि फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामना लायागौमानिनो एप्लाइखौनो खालामनो हाखाला आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नालां माबोरै नोंथांमोना आसामनि फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामना लानो नांगौ बेखौबो नोंथांमोना निस्सय बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन बयबो भिडिअखौल' जोबजासिम नालांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि मोनसे खावलायनाय थाग्रोबाय दे नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरग्रोनोसै नोंथांमोना सोरबादिया नैबे फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामनो नांगोन जायफोर नोंथांमोननियाव फार्मार आइडि गैया आरो नोंथांमोनाथ' दायो गैखाया जानो हागौ नोंथांमोना नैबे आसामनि फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामना लाबासो नोंथांमोना फार्मार आइडिखौ मोननो हागोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि जे फैसा मोननो हागासिनो दङ आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरदोंबा नोंथांमोना आसामनि फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामना लाखानांगोन बेयो जोंहा कम्पालसरि एबा मेन्डेटरि जानानै फैबाय दा नोंथांमोना खालामनो थाखाय नैबे आसामनि फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स होनो नांगोननो नोंथांनि आधार कार्ड नोंथाङा होनो नांगोन नोंथांनि हानि जमाबन्दी नोंथांमोना होनो नांगोन बिनिफ्राय नोंनि बे मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक थानाय जानांगोन जुदि नोंनि बे मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक गैयाबा नोंनियाव बोरै अटिपि फैनो मानो होनोबा फार्मार रेजिस्ट्रेसन खालामनाय समाव नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि थाङो दा बे अटिपिखौ नोंथांमोना होनानैसो फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामनो हायो दा बेनिखायनो जुदि नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारा गैलाबा एबा सिम कार्डआ थैबायबा नोंथांमोना मा खालाम गोदान मबाइल नाम्बारखौ नोङो आधारजों लिंक खालामना लाहैबानो जाबाय सिएससि एबा कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै दा बेनिफ्राय जोंहा बेहाय लिरना होनाय दंखायो जुदि नोंथांमोना पीएम किसाननि जे फैसा मोनबाय थानो हायोबा आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि थाखाय गोदानै एप्लाइ खालामनो नागिरदोंबा नोंथांमोना कम्पालसरि नैबे पीएम किसाननि थाखाय नैबे आसाम फार्मार रेजिस्ट्रेसननि थाखाय नोंथांमोना रेजिस्टार खालामना लाफैखाथारनांगोनखा आरो दा बिनिफ्राय आंबो नोंथांमोननिसिम माने बोरै एप्लाइ खालामनो हायो पीएम किसाननि थाखाय अनलाइनै बिनि बागै भिडिअ लाबोनो नागिरनायावनो माने बेहाय देखायखाबाय आरो नोंथांमोना पीएम किसाननि एप्लाइ खालामनो हागोन फार्मार रेजिस्ट्रेसन आइडि नोंथाङा दंबासो एबा फार्मार रेजिस्ट्रेसनखौ नोंथाङा खालामना लाबासो होननानै डाइरेक्ट देखायखादों आरो नोंथांमोना स्क्रिनाव नुदों जानो हागौ नै बेबादि देखायदों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना दायो उफाय गैला नैबे फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामना लाफैखाथारनांसिगोन बेखौ दायो कम्पालसरि खालामना होखाबाय नोंथांमोना पीएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनोबा फार्मार रेजिस्ट्रेसन खालामना लाखाथारनांगोनखा दा बेनिफ्राय फैसाखौ मोनबाय थानो थाखायबाबो नोंथांमोना नैबे आसामनि फार्मार रेजिस्ट्रेसनखौ खालामना लाफैनांगोन जेरैबायदि मेन्डेटरि खालामना होदों एप्लाइ खालामनायनि थाखाय थिग बेबादिनो नोंथांमोननि थाखायबो इयुनाव बेबादिनो जाखागोनखा नोंथांमोना बिनिखायनो दानो खालामना लाफैखाबानो जाबाय नैबे आसामनि फार्मार रेजिस्ट्रेसनखौ बिनि उनाव नोंथांमोना आसामनि फार्मार रेजिस्ट्रेसन आइडि नोंथांमोना मोननो हागोन बे आइडिखौ नोंथांमोना एसे जोथोनै लाखिनानै दोनबानो जाबाय इयुनाव नोंथांमोना नांगोन नालाय बायदिसिना स्किमनि एप्लाइ खालामनायाव दा बेनिफ्राय नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो नांगौ आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय दायो मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना बेखौथ' मिथिना मोनखाबाय नोंथांमोना नैबेहाय फैनो नांगोन दै नैबे फार्मार रेजिस्ट्रिनि मोनसे जोंहा अफिसियेल वेबसाइट दङ दा बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नाथायबा नोंथांमोना गावबागावनो बेखौ खालामनो हाया नोंथांमोना नुबाय जानांगौ नै बेयो जाहैबाय जोंहा नै आसाम फार्मार रेजिस्ट्रि दा बेहाय फैनानै नोंथांमोना गावबागावनि बे फार्मार आइडिखौ बानायना लाफैनांगोन एबा फार्मार रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना खालामना लाफैनांगोन नाथायबा नोंथांमोना बेखौ कमन सार्भिस सेन्टाराव थांनानैसो एप्लाइ खालामना लाहैनांगोन दै नोंथांमोना गावबागावनो बेखौ खालामनो हाया खाथिनि कमन सार्भिस सेन्टाराव एबा सिएससि सेन्टाराव जायफोर अफिसफोराव नैबे आधार कार्डनि खामानि बायदिसिना खामानिखौ मावो बे अफिसाव नोंथांमोना थांनानै बेखौ खालामना लाहैबानो जाबाय गोख्रैनो आरो जायफोर नोंथांमोनाथ' पीएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरदों गोख्रैनो खालामना लाहैखाथार बेयो मेन्डेटरि आरो कम्पालसरि आरो फैसा मोनबाय थाग्रा नोंथांमोनाबो खालामना लाखाथार होननानै बेखौनो बुंबाय थादों मानो होनोबा जोंहा बे मेन्डेटरि आरो बे जोंहा बे आसाम सरकारनि नङा दे ओरैनोथ' बेहाय लिरनाय दङ आसाम फार्मार रेजिस्ट्रि होननानै नाथायबा जा बे एग्रिस्टेक होननाय दा बियो जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टसो मोनसे बियो स्किम
जाय स्किमनि जाय गासिबो रायजोनि मानसिफ्रा नैबे फार्मार रेजिस्ट्रेशनखौ खालामना लाखाथारनांगौ आरो पिएम किसाननि फैसाखौ मोननो थाखाय बायदि बायदि स्टेटफ्राव माने गुबुन गुबुन स्टेटफ्रावथ' जोंहा दायो बिनि थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया जोबोद सोलिगासिनो दंखायो आरो दा बेनिखायनो जोंनि आसामावबोथ' एसे उनाव जाफैखायो नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा बेनिखायनो जोंनि आसामावबो बियो लासै लासैनो सोलिगासिनो दङ दा बेखिनि समावनो नोंथांमोना खालामना लाखायोबा मोजां जागोनखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरो आरो दा मा डकुमेन्टस नांगौ नोंथांमोननिसिम आं बेखौ खेनसे बुंहरफिनबावनोसै नैबे नोंथांनि आधार कार्ड बिनिफ्राय जमाबन्दी कपियाव जेरै नोंनि बे फाटा नाम्बार बायदिसिना थाया होमबा दाग नाम्बार बेफोरखौ नोंथांमोना रेजिस्ट्रेशन खालामनाय समाव होनांगौ जायो दा बेनिखायनो जमाबन्दी कपिखौ नोंथांमोना लांफाबानो जाबाय कमन सार्भिस सेन्टारसिम जेब्ला नोंथाङा रेजिस्ट्रेशनखौ खालामनो होयो दा बिनिफ्राय नोंनि बे आधारजों मबाइल नाम्बारा लिंक थानांगोन दा बेखिनि डकुमेन्टसखौ नोंथांमोना होबानो नोंनि बे फार्मार रेजिस्ट्रेशन खालामनायनि खामानिया जानानै फैगोन आरो दा बेखिनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि इनफरमेसन एबा खौरांखौ हरनाय जाबाय नोंथांमोना माखौबाफोर जुदि मिथिनानै मोनाखैबा माखौबाफोर सोंनो लुबैदोंबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बिनिफ्राय आंनि मोनसे खावलायनाय थाबाय दे नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामना होनानै जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे खौरांनि बागै मिथिनो हायो मानो होनबा जोंहा बेयो मेन्डेटरि जानानै फैबाय नालाय नङाबा नोंथांमोना सोरबा मिथियाबा मा जालायगोन आङो माथो पिएम किसाननि फैसाखौ मोननो हाला मा जाखो बेबायदि सानलाबाय थागोन नोंथांमोना दा बेखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामना होबानो जाबाय आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों